खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो जासिग्रोबाय। बै समनि जे मेथाइ रोजाबगिरि मुसुखा गयारी जे बे आयंनि जे मेथाइ खननायखौ दानि बिटिआर गभर्नमेन्ट एबा जोंनि माखासे बर' रायजो राजा दैदेनगिरिफोरनि सायाव एबा गावनि व्यक्तिगतनि थाखायबो नोंथांमोनहा गोसोआव दुखु मोनगोन आरो मोदै गगोन। बै समनि मेथाइ खनगिरि बेनि मेथाइ खननाया जाहैबाय खोरखी खोरखीया पान्जाब बेबायदि होननाय मेथाइखौ रोजाबनायमोन। जोङो बेनि मेथाइ खननायखौ जोङो खोनासंनानै लाग्रोनि रायजो। Dagabayai daga bandan jinriku bosonanai neni dukuni modaiku hugarne Garbaya mengipai bidai laba daga paye daga paye daga bandan jinriku bosonane dukuni modaiku hugarne nengku udang kalamne ang jiu garbai ainingniफ्राय bidai labar Garbay ainingniफ्राय bidai labar neng daga paye neng daga paye neng daga daunai bakura gaya baisi mutiau rangai nonai angni si daunai bakura gaya orang nai behibatagen biye neni hadora behibatagen biye neni hadora daga paye daga paye daga pandang jinriku bosonane
खालामनो आंजों जिउ गारबाय आयै नोंनिफ्राय बिदाय लाबाय जों बिदाय लाबाय आयै नोंनिफ्राय बिदाय लाबाय नों दागाबायै नों दागाबायै नों दागा आयै उदां जागोन सानसे नों दागाबायै जोंफ्रा जोंनि सं दानै दानै नोंखौ उदां खालामनो हायो उदांस्रिनि पिला लानानै जेहेलाव जेफ्रा फैगौ हनै Andani jingriku bosonanai Dukuni medaiku hugarne Nengku dan kalammu Angjiu garbai ayai nengi prai bidai labai Labai ayai nengimrai bidai labai ayai निश्चय नोंथांमोना बे आयंनि जे रोजाबनायाव नोंथांमोना निश्चय मोदै गवाखैना नोंथांमोना गोसोआव गोसो सिङाव दुखु एबा मेगनाव मोदै गवाखैना खारन बै समनि रोजाबनाय मेथाइ खनगिरि मेथाइ रोजाबगिरि नाथाय गेजेर ससे जे उनाव जे बे आयंआ मुसुखा गयारि आयंआ जे बावजादोंमोन आरो जे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइ एबा जेबो माबा मोनाखैमोन नामा एबा बियो हारिनि गोबां बेनि जे मेथाइनि लिरिक्सफोरा बेसेबां हारिनि दुखु नांथाव एबा मोदै गहाब गहाब बेनि मेथाइ रोजाबनाय आरो बेनि जे मेथाइनि अर्थआ जोंनि बर' हारिनि सायाव जे मोनसे जे जोंनि माखासे बिमाखौ लानानै जे मोनसे मेथाइ जे रोजाबदों बे बिमाया जाहैबाय जोंनि मोनसे बड'लेण्ड जे बड'लेण्डआ मोनसे बिमा बायदि महर बेयो दाबो जोंनि सायाव
मोगथां महर मोनाखै। माखासे जोंनि बर' रायजो राजा एबा जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे गोरोबै आरो बै समाव जालांनाय माखासे जिउ बांलांनाय जोंनिनो बर' रायजो राजा आरो बर'नि थाखाय दावहा नांनाय एक्स एनडिएफबि फोरनि बिसोरनि गोबां बिफाव लानानै जे मेथाइनि लिरिक्सआव जे हाबनानै दङ, नोंथांमोनहा बे मेथाइनि सायाव मा रोखोम मोनदों? नोंथांमोनहा निस्सय गोसोआव दुखु मोनाखैना आरो गोसो सिङाव जेन मैदै गवाखैना? नोंथांमोनहा खारन बे भिडिअनि सायाव मा रोखोम मोनदों जे बे आयं मुसुखा गयारिया जेन रोजाबदों? आंनि साननायाव नै दा बे आयं मुसुखा गयारिखौ निस्सय जे बिखौ प्रग्रामफ्राव आरो माखासे मेथाइ रोजाबगिरि जे बेखौ बाहायफिननांगौ होननानै आं सानो आरोखि। अब्ला नोंथांमोनहा बे आयं रोजाबनाय मेथाइनि जे लिरिक्सनि सायाव नोंथांमोना माबायदि बुजिदों? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय।